जाहैबाय बिबोना आच्छा ओमफ्राय बेलाय सोर जाखो नैबे बिनानाव सोरनि बिनानाव नोंनि ए आरो थांलानोसै आरो नै अट'आ ओरैजाय फैबाय औ दे थांदो जोंनि आब' थैनायनि जे दिनैहाय रायजो राजाफोरखौहाय बान गारनायनि थाखाय ना दुखु खस्थ' बिलाइ हरदों। दा बे बिलाइनायावनो माखासे गोबां न'खरनि फैनानैहाय थांलाबाय ओरैजाय बे अट'जों ओमफ्राय दा थांसिगोन बिसोरो बिथांमोना दमगावनि फिसाजो आरो बिनि माखासे गोबां जाथिफोर फैनाय जादों। ओमफ्राय दा थांनाय जासिगोन बिसोरो नै थांबाय ओमफ्राय नैबेथ' जोंनि कम्पानि आसाम माला मावग्राफोरनि बेबायदि आरो ओमफ्राय दा नै ओरैहाय लामा बेटारि गारि थांबाय दाब्ला बे आसाम माला कम्पानि दै बेयावनो थायो लेबारफ्रा ओमफ्राय ओरैजाय दखान बेवहाय थान्दाराम दखान दै बियो थांसै मन' बेफ्रुनायसै उदैयानो नै उदैयानो बेफ्रुनायसै बे बोरमाया माबा जायोनो नै आहार बासा गोगोमनो माबा जायो आहार बासाफ्रा नै रेडि दांलाय सैमा गोन्दाखाल फाग्ला अरदेलांदोंमोन ओमफ्राय बे सैमा फाग्लाखौ जों एकदम होसोलाङा